Hello everyone, good morning. Welcome back to my channel. Laisree Boro channel. Teman ke boy pura bakune thabang daye dengse mane just time pass hisabai mane methai ko khonno sandeng आरो जादला मोनला माने बानायला बायनानै बेवहाय जेबो मिउजिक गैया नालाय एसेब्लाबो बोरैबा खोना हागोन नङा होनब्ला बेव खननायाव माबाफोर गेना गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोननिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियाव निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोना निस्सय निमाहा होगोन होननानै आं सानबाय I hope you are all doing well and I'm also fine. ठीक दङ दायो बिदिब्ला मेथाइखौ खननो स्टार्ट खालामनोसै ओके प्लिज वाचिं कमप्लीट मेथाइखौ खनसाबबायबाय आरो गावनि सुजुनाय मेथाइ बेफोरो माने मिउजिक गैया नालाय जानला माला खनला बायबाय माने मोजां खोनायाबाबो खनसाबबाय नोंथांमोना गाज्रि दामोन दै थिग दङ दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो बिब्दिनो माब्लाबा सम मोनोब्ला आङो मोजां मेथाइफोर बानायनो नाजागोन माने दिनैनि मेथाइया जानला मोनलाब्लाबो माने खनबाय आङो खनसाबबायबाय नोंथांमोना गाज्रि दामोन दै ठीक दङ आं जोबनायावहाय फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय बावनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ बा आंनि मेथाइखौ मोजां मोनदोंब्ला एबा आंखौ सापर्ट खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर आरो आंनि गान मेथाइ खननायखौ मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव ठीक दङ बाय बाय लाभ इउ